खुलुमबाय लोगोफोर आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैलायबाय। बे खन्थाइखौ दैथायहरदों बिथां बिजित बर'। बे खन्थाइखौ आवरायनो आखायाव लादों हेमानि बसुमतारी। खन्थाइनि मुं गोसोनि फंनैसो। थालांबायल' बिरबाय बायना मोननो हागौ दाबो नोंनि सिमाङावनो। नोंनो आंनि बिखा बिख्लोनि आसखान्दा आं नोंनि अनलायै। नोंनो नेवसिलांबाय जोनोमाव दाबोनो रावनिबो हाजासे जिउआव। नों गुबुननि आं नोंनिनो मोनगोन नों जेराव गालांनाय। नोंखौल' सायख'दोंमोन थेवबो दिनै नों गुबुननिसो जाबाय। जानांगौ गैया आंनि खाफालाव बेखायनोथ' हिर राजानि सल'। जानांगौ गुबुननि नोजोराव मोनसे दाय गोनां बेराम। जायसो मिथिगौ जायसो जाजादों बियोदि मोननै गोसोनि मोनसे। लांखार जाबाय दिनै बे जिउआव रुगुं गैयै लैथोमानि गेजेराव। जानांबाय सिनायनानै गावनिसो सायख'। नोंनि अनगा आंखौ जोनोमाव मिथियासै मानोबा बे बुहुमाव नाजादोंमोन मानोबा। थालांबायल' दिनै नोंनाव सिमां जाना गालांबाय दिनै गोरबो सावगारि महरै। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।